BPFनि बिजाथि गथायनाय दिगान्थ गयारिनि बाखनायथाव खामानि। फला दैमानि दालांखौ दिगान्थ गयारिया बेखेवनानै होयो। थांनाय बोसोरनि समावबो बे दालांखौ दिगान्थ गयारिया गावनि रांजों बानायना होयो। बाक्सा जिल्लानि 21 नं सालबारि बियाबनि दिखियाजानि प्राइमारिनि सिङाव थानाय खायमारि गामिनि फला दैमानि दालांजों रायजोफोरा थांलाय फैलाय खालामनायाव जेंना सोमजिदोंमोन। बे दालांनि हान्था मेलानि जेंनाखौ नोजोर होनानै सालबारि बियाबनि BPF दोलोनि बिजाथि आर'जलाइ गथायनाय दिगान्थ गयारिया औवानि दालांजों रायजो राजानि हान्था मेलानि खाबुनि थाखाय बानायनानै होयो। जोंनि 21 नं सालबारि एरिया कन्स्टिटिउशननि आन्डाराव गोलैनाय एरिया तो बाहाय जोंहा माइनरिटि ओनसोलनि धेकियाजानि प्राइमारि गोलैयो। तो बेवहाय फल्ला दैमा बुंनाय मोनसे दैमा दं। बाहाय आवगायाव माने थांनाय बोसोरावबो जोङो माने गंसे खावलायदोंमोन जे माने फुट ब्रिज नांगौ, बेम्बु फुट ब्रिज नांगौ होननानै खावलायनायलाय थांनाय बोसोरावबो आं बानायना होदोंमोन। नै दाबो नैबे बोसोरावबो बिथांमोना खावलायहैनायलाय आङो बे बारावबो माने फुट ब्रिजखौ दिनै बानायनानै बेखेवना होनाय जाबाय आरो जोंना बोसोरसेयावनो होदोंमोन। मोननै ब्रिजआ जाहैबाय फल्ला दैमायावनो मोनथाम दं। मोनथामाव मोननैया वान टाइम एसिस्टेन्ट ग्रेन्ट जिथु PM पेकेज बेखौ जोंहा ओजोंहाय मा होनो जों बाथाबारि आरो खाकुगुरियाव मोननै PM पेकेजनिफ्राय हरनाय जादोंमोन। आरो लोगोसे जोंहा भुकामारियावबो गंसे ब्रिज बे मोनसे दैमायावनो माने फिफ्थ फाइनेन्सनिफ्राय हरनाय जादोंमोन। बेवहाय एमाउन्टआ जाहैबाय माबाना भुकामारिना 7 crore ओमफ्राय ओरैहाय बाथाबारिना जोंना 18 crore आरो नैबे खाकुगुरिना 6 crore। थ' खामानि मावबाय थानायनि गेजेरावनो जोंहा कर'ना बेमार फैबाय। कर'ना बेमार फैनानै जोंहा BTC इलेक्सन जाबावबाय। बे BTC इलेक्सनाव जों BPFआ गभर्नमेन्ट खुंनो हायासै। UPPLआ खुंहैबाय आरो BJPआ लोगो नांनानै सरखार खुंनायलाय जोंनि जेसेबां BPFनि बेवहाय सेंसन होनाय दंमोन बेखौ क्ल'ज खालामनानै माने बिथांमोना खामानिखौ मावफुंजोबनो होआसै आरो थ' बिनिखायनो बे फल्ला दैमानि गंथाम दैमाया जाफुङासै। थ' फैबाय थानाय दिनाव आरोबाव माने जोंनि BPFनि गभर्नमेन्ट फैयोबा नैबे गंथाम ब्रिजखौनो फार्स्ट माने फाइल खेवनानै माने जागायफिननाय जागोन। कन्ट्रेक्टर दाबो कन्ट्रेक्टर खिन्थु जोंना जेसेबां BTCआव जेसेबां स्किम आवगायाव सेंसन खालामदोंमोन दहायनो आं बुंखांलांबाय माने UPPL गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगोनो जेसेबां BPFनि दिननि डेभेलपमेन्टनि खामानि बेखौ स्टप खालामनानै जेन रायजोफोरजोंसो जेदा जिदि नांनाय बायदि नुयो जों दा कन्ट्रेक्टरजों माबा मोनसे बा राजनिति दलजों माबा मोनसे जालायो बा एसे नायलायनो बालायनाया जायो। नाथाय पाब्लिकजों बा जोंनि गासै गामिनि सुबुंफोरजों माने जिद्दि खालामनाय बायदिसो जादों बिसोरना। माने मोनफ्रोमबो खामानिखौ जोङो नुयो माने सेन्ट्रेल हक स्टेट हक कन्ट्रेक्टरा जि खनसेबा माने सेंसन खालामनानै मावनो होयो मोनसे कन्ट्रेक्ट लेभेलजों खारनाय जिखुनु खामानिखौ जिखुनु गभर्नमेन्ट फैयाथों मानो बेखौ कमप्लिट खालामनो होयो। नाथाय जोंनि BTCआव बिदि नङा। माने कन्ट्रेक्टरजों नांबाय आरो लोगोसे गासै जोंनि रायजोफोरजोंबो नांफानाय बायदिनो माने खामानिफोरखौ बन्द' खालामनानै जोंनि खामानिखौ BPFनि दिननि जेसेबां खामानि दं बेखौ स्टप खालामना दोननाय जादों आरो बिसोरना।